बन सोग्रा बेयावनो बन सोयो बेबो गाज्रि जाना दङ नोंना मेसिना मा जादों होनदों गाज्रि जादों खय घन्टा लाबावगोन 3 घन्टासो पुरा 12 घन्टा सराय ना Nah, Korea, wah, मानसि tuh mau bos tata dong ya, और से खामानी, हाँ, पूरा टाइनी बिलिल वो ya, dia mah tuh bayar पूरा था जुटे, नाला sleeping ya. Satta जाबाय होमबाबो सान ओंखारबावाखै दाबो नुवाखै 7:30 जाबाय नै दाबो सान ओंखारबावाखै मानसियाथ' अबस्थायानो गैखाया पुरा iya ya salang dong nih malah बोराय बुरि जि मोजां संसार जायो बिस्रा मालाय जेबो टेनसनानो गैया खालि बर' फिल्म नायो बिसोरो हिन्दी फिल्म नाया ओरै फेमिलि सासे दंबावोमोन नोगोद ओंखाम संनो गोरों बियो माने आलु भाजा फ्राय बिराद बरिया सङो बियो पुरा खामानि सोलिगासिनो खामानि सोलिगासिनो हर सान लागायगासिनो नै बिथाङा नों खामानि मावना मादि मोनदों उन्दुनो ओंखारना मादि मोनदों मोजां मोनदों उन्दुनो ओंखारना मोजां मोनबायलै बियो पुरा खामानि सोलिगासिनो मेसिन बानायगासिनो सानथाम जाबाय मेसिन बानायनाया सानथाम पुरा सोरबा उन्दुदों सोरबा खामानि मावदों बेनो बेखौ बानायलागासिनो